माइ खिराखौ दिनै बुंबाय नोंथांमोना बेखौ फरायलां आं बुंनाय लोगो लोगोनो बुंलांनांगोन आं बयखौबो बुंफानो खावलायबाय दिनै 2 मार्च बुरलुंबुथुरनि सेराव थानाय आमिनगावनि गेवलां फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एबसुनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बर'नि मुंख्लं 1134 भुमखायाव जिनाहारि जानांनाय आइजोफोर लोगोसे सान हा आरो दै बार गासैखौबो साखि दोननानै 25 बोसोर उनाव बर' फिसाफ्रा फिन समाय लाफिनबाय जा समसिम बड'लेण्ड मोना थांना थानो राजखान्थि मोनथायखौ मोना हानि मोनथायखौ मोना सुबुं मोनथायखौ मोना जों सोमावसारनांगोन चल झूठा